सीन है। हेलो फ्रेंड्स वेलकम बैक टू माय चैनल दिस इज बिपिन लवर सो दायो जों माने दिनै 31 डिसेम्बर नालाय जोङोथ' दिनै माने गासिबो पिकनिक जागोन आरोना बेखायनो जोंबो जानो नागिरबाय ओमफ्राय गासिबो रेडि खालामजोब्बाय आरोना दहाय आङो रेडि खालामनाय समाव भिडिअखौ बानायासै स' दायो बानायनोसै नोंथांमोना नायदो अके दायो नै सावबायानो रेडि बिकि हाय ओमफ्राय हरैजाय दंबावो बनफोरा नै एसे बुथुमबाय नोंथांमोना नायलांबाय थादो आं भिडिअखौ इन्टारेस्टेड मोनोबा स' दायो मा लाबोदों नोंथांमोननो देखायनो नाजानोसै नैयाव दं हिसाब खिथाब खालामगासिनो दं माने माखासे हेलौ हाय थेंक इउ नै दायो जों मा लाबोबाय नैयो जाबाय पियास ओमफ्राय संख्रि थाव मस्ला मस्लि गासिबो दंजोबो बेयाव माने ओमफ्राय नैयाव दङ मा दं नायनि नैयाव दं बानलु गेलास डिस ओमफ्राय नैयाव मा दंथाय नैयाव दङ बेदर अमा बेदर नै दा देखायनोसै अमा बेदरखौ बैयाव बायदिसिना लादों ओमफ्राय बक्सखौ दायो लाबोसिगोन आरोना जोंना दसे थानानै कारेन्ट बायदिसिना फिटिं खालामाखै ओमफ्राय नैबे फारसेथिं दंबावो माने नैबे जाबाय बयलार मानै बयलार ओके गाइस नोंथांमोना नायनो रेडि जादो दामाका जागोन दिनैनि भिडिअआ दा हराव माय गड फ्रेन्ड्स नायदो नोंथांमोना नै एकदम बेदर नै दानग्राया हेलौ नाय कैसा लगा आज का पार्टी अच्छा है ना बहुत ठाना है ना ओह माय गॉड ये कैसे काट रहा है देखो ये खाता ही देखो ओह माय गॉड सो गाइस गासिबो रेडि जाजोब्बाय हरै बक्सनि माने रेडि खालामगासिनो दामसिगोन आरोना नैयाव डिजेआ दं बे बायदिसिना माल दं ओमफ्राय ओरै नायदो नै ओह माय गॉड केस धमाका होने वाला है आज का पार्टी धमाका होने वाला है गाइस देखिए ना वहाँ का सीन है। रख तेरी माँ की रख कूतरे साला देख के नंबर डाल कर बेवकूफ साले Bukaria